गासैखौबो आंनि नायगिरि आरो आंनि कन्टेन्ट नायगिरि आंनि कन्टेन्ट नायगिरि आंनि भिडिअ नायगिरि बिथांमोनखौहाय आरो आंनि सोदोब आरो आंनि फाव फिल्म दिहुननायखौ नायगिरि बिथांमोनखौ गासैखौबो आंनि चेनेलावहाय वेलकाम आरो फैदोंमोन जोङो इउनिभारसिटियावहाय आरो बाहाय मा फुड पयजनिं जानायलाय फुड प्लाजा होननाय मोनसेनि माबानिफ्राय लाबोदोंमोन नामा बेखौ आं होलांगासिनो दङ सोर जादों सोर मा जादों बेखौ होलांगासिनो दङ दा बाहाय जों दंफैयो इउनिभारसिटियावहाय जोङो इउनिभारसिटियावहाय जाखिनि फुड पयजनिं जादों बेखौहाय जों जाखिनि लानांगौ बेखौ लाबाय आरो दा माखासे स्टुडेन्टफ्रा जादोंमोन आरो फुड पयजनिं जादोंमोन सोरनाबा उदै सानाय सोरनाबा खिनाय गोबानाय जादोंमोन होननानै गावसोर फोरमायदों दा एसेबांखिनि सिरियास जाद्रायाखै अब्लाबो एसे दा फुड प्लाजा हिंदी तो आता है ना बोल तो कल तो हम लोग का पीएचडी लोग का स्कॉलर था ना तो हम लोग सब प्रैक्टिकल कर रहे थे तो उसके बाद सबको फूड सप्लाई किया तो लाइक हम सब खा रहे थे मैंने अपना दोस्तों का भी खाया था नाम नांगोन नामा सार बे मा नाम रिंसि रिंजि बसुमतारी सोरना रिंजि नामा बायोल'जि स्टुडेन्ट ना स्टुडेन्ट फर्स्ट इयार सेकेन्ड इयार फर्स्ट इयार सेमिस्टार फर्स्ट सेमिस्टार नोंना मा जाया भमिटिं टेंडेंसि वाज और भमिटिं आउट देखिए तो जाए वेरी हो जाओ ना जाने बेटा मा नाम प्रिया नार्जारी नोंना मा जाया भमिटिं टेंडेंसि आरो ना प्रिया नार्जारी ना भमिटिं टेंडेंसि हासिबनि पेटका दर ना अच्छा दा কি নাম मिस्टर शुभम सिन्हा आफ्टर कंजम्पशन एनी फीलिंग टेंडेंसी वोमिटिंग थोड़ा हुआ था Any other